लोगोफोर बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायनो सानदों दि माबादि आइजोनि सिङाव माबादि हुदाफोरा हाबनानै थायो। बे भिडिअआ सेंग्राफोरनि थाखाय एसे हेल्पफुल जागोन बायदि मोनदों आं, जायफोरा गोदान लाइफ पार्टनार नागिरगासिनो। लोगोफोर, आं बेवहाय रावखौबो मोजां गाज्रि बुंनाय जायाखै। बे भिडिअआव बेखौसो फोरमायनो सानदों, दुगामारि आरो दुगामारि गोसो नङि मोननैनि डिफारेन्सखौसो आं एक्सप्लेन खालामना होनो सानदों, जायखौ सान्थौगिरिफ्रा जास्टिफाइ खालामना गालांनाय। जाहाथे बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो खायसे फिसा फिसौ बाथ्राखौब्लाबो मोनथिनो एबा सोलोंनो हायो। बेनि सिगांनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जायफोरा चेनेलाव दिनैसो फैसनदों बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे आं जेब्ला गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। गिबियाव जों सावरायगोन सासे साक्सेस मोननो हानाय आरो नर्मेल लुक आइजोनि थिंकिंआ माबादि जायो, जाय गावनि सायाव एसेबो घमण्ड लाखिया, जास्ट सिम्पल बयखौबो रेसपेक्ट होग्रा। सरासनस्रायै बेबायदि आइजोनि आखुथाया माबादि, जाय आइजोफोरा गावखौ गोजौ लेभेलसिम लांनो हासेयावबो गावखौ सिम्पल आरो बेलेन्स खालामना लाखिनो रोङो। बेबायदि आइजोखौ जोंनि समाजा रेसपेक्ट होनाय जायोनो, मानोना बिथांमोना गावनि गोसोनि अहंकारखौ नागारना माखासे गोदान गोदान खोथा बाथ्राफोरखौ सोलोंनो लुबैयोनो। बै सुबुंफोरा जाय लाक्जारि लाइफ थासेयावबो जास्ट जोबोर सिम्पल आरो बियो गावनि लाइफ जार्नियाव जोबोर दुखु खस्थ'खौ सहायबोनांनाय, बेबादि आइजोआ गावनि बै थाबोनाय समफोरखौ बावनाय जायानो। बेबादि आइजोआ जेब्लाबो गावनि साननायखौ मोनसे थि रोखोमै लाखियोनो आरोना, जेब्लायबो नंखाय फाव जुरिनाय, देखायनाय अहंकार गोसो बैफोरनिफ्राय जानगाराव थानाय जायो होननानै बुंनाय जायो। जाय आइजोआ जेब्लाबो गुबुनखौ सनमान होयो, बेबादि सुबुङा गुबुनफोरनि गुनखौ मोनदां हानाय जायोनो, आरो बेबायदि आइजोआ बेखौनो सानना लानाय जायोनो गावनि जा साक्सेस मोननाय बेयाव न'खरनि आरो खायसे खास सुबुंफोरनि गाहाय आखाइ थानाय जायो होनना। मानोना बैसोर सुबुङा गोजौ लेभेलसिम थांनो थाखाय गोबां गोब्राबथि आरो फेलियर समखौबो सहायनो गोनां जायोनो। बेबायदि आखुनि आइजोआ गावनि सोमोन्दोआरि बिथिङाव गोरा जायोनो, आरो बिथांमोना दुगामारि गोसोनि लोगोनिफ्राय गावखौ जेब्लायबो रैखाथि होनाय जायो होननानै बुंनाय जायो। बेबादि आखुनि आइजोआ गावनि गोनांथि आरो गोरोन्थिखौ नाजावनोबो गियानो, आरो बेबायदि आखुनि थाखायनो बिथांमोना असफलतानि खायसे बाथ्राफोरखौ सोलोंनायाव मदद मोननो हानाय जायोनो। दानिया जों सावरायगोन घमण्डी आरो दुगामारि गोसोनि आखुथायनि सोमोन्दै। बेबादि आइजोआ गावखौ जेब्लायबो गुबुननिख्रुइ समायनासिन देखायनो नाजायोनो। बिसोर माब्लाबाबो गुबुननि सान्थौखौ रेसपेक्ट होनाय जायानो। बेबायदि आइजोनि मेन आखुथाया जादों गुबुनखौ कन्ट्रलाव लाखिनाय आरो गुबुननाव माब्लाबाबो निमाहा बिनो गोसो जायि। रिलेशनशिपनि खोथाखौ बुंब्ला बै दुगामारि आखुनि आइजोखौ मोनदांनो हानाया जोबोर गोब्राबथि जायोनो, जायनि थाखाय दिनै एबा गाबोन गोदान गोदान मोनसे नङा मोनसे बदनाम एबा बाथ्रा खोथाफोरा समाजनि सिगाङाव नुजाथिनाय जायोनो। थारैनो बेबायदि आइजोनि गोसोआ जोबोर स्वार्थी जायोनो, आरो बैसोरबायदि आइजोआ मालायनि इमोसनजों गेलेग्रा जायोनो। बेबायदि सुबुंखौ सान्थौगिरिफ्रा नार्सिसिस्ट मुंजों सिनायथि होनाय जादों। जाय दुगामारि गोसोनि आइजो, बेयो जेब्लायबो गावखौनो बाख्नायना लाग्रा आखुनि। बिथांमोना सानखांनाय जायोनो आंनिख्रुइ साबसिन रावबो गैया होनना, आरो बिसोर जेब्लायबो गावनि महरखौ दुगानानैल' लायोनो आरोना। बेबायदि नार्सिसिस्ट आइजोआ सोरबा बुजायब्ला एबा मोजां गियान होब्ला थाबैनो रागा जोंखाङो, गोरोन्थिखौ मोनदांनो गारै उल्था बै बुजायग्रा सुबुंखौसो रागा जोंग्रा जायोनो। बेजों लोगोसे बेबायदि आइजोआ गावनि लाइफ पार्टनारखौबो जोबोर कन्ट्रल खालामना दोननो नागिरोनो, आरो गासै बिथिङाव गावनि साननायजोंल' थांजानो लुबैयोनो।
बिथांमोनजों मायबाफोर गोरोन्थिया जाफ्लांब्लाबो हरखाबै इग'आ फैना होनायनि थाखाय बिसोर माब्लाबाबो निमाहा बिनाय जाया होनना बुंनाय जायो। बिथांमोननि सिम्पटम्सआ माब्लाबा ओरैबायदि जायो खायसे बाथ्रा खोथाखौ गावनि फारसेल' लांनाय जेरावखि जाया मानो गावनिखौल' जानाय मोननाय बेबायदि। गासै आइजोफोरा बेबायदि जाजोबा। कनफिडेन्स आरो एरोगेन्स मोननैनि गेजेराव जोबोद फारागथि थायोनो। नोंथांमोनाबो बेखौ लानानै नोंथांमोननि माइन्डआव जेबो नेगेटिभ थिंकिं दालाबो। मानोना जेब्लाबो जों पजिटिभ थिंकिंजोंसो लाइफआव दावगानो हायोनो आरोना। लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो जायगा लाथावना मोनदोंब्ला शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे गुबुनफ्राबो बेनि सोमोन्दै एसे नलेज मोननो हायो। बेजों लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।